दायो फोरोंगिरिफोरखौ बिन्दो लानानै बिथांमोना ट्रेनिं खालामदों दा बेहाय बान्दु दं ना बेयो जोबोद मोजां मोनसे इनिशिएटिभ आरो फोरोंगिरिफोरनि ट्रेनिंआनो सबसे गोनां खारन सोलोंथाइनि बेलायाव दा गोदान गोदान माखासे माने मा होनो सिस्टेमफोर कर्सफोर दिनै माने जागासिनो दं आरो इन्टारनेशनेल लेभेलनि माने एडुकेशन सिस्टेमफ्राबो दिनै जोंनि माने हादोरावबो फैजोबबाय आरो गोबां जायगायावनो आरो बिनि उनाव जेब्ला बायदिसिना कम्पिटिटिभ एग्जाम जायो अब्ला बे स्टेन्डार्डखौ नागिरो अब्ला जोंनि फोरोंगिरिफ्राबो दानिफ्रायनो बेफोरनि सोमोन्दै मोनसे नलेजखौ लानानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बे स्टेन्डार्डसिम बोरैहाय जोङो दानिफ्रायनो नलेजखौ होनानै बिसोरखौ प्रिपेयार खालामनो हायो बेखौ जों स्कुल समावनो खालामनांगोन आजिखालि माने आथिखालाव जोबोद गोब्राब जाबाय जे फरायनानै एडमिशन मोननांगौआनो गोब्राब दा नोङो सिइउटि माने एन्ट्रेन्स होआब्ला नोङो डिग्रियाव एडमिशन मोना आरो बेवहाय नों जुदि मेरिट नङाब्ला नोंनि लुबैनाय साबजेक्टआव नों मेजर साबजेक्ट बा बे साबजेक्टखौ फरायनो हाया अब्ला बेसेबां जोङो रोंनांगोन मात्र फरायनाय बेलायाव एडमिशन मोननो थाखायनो बिनि उनाव नोंहा मा जाहैबाय कम्पिटिटिभ एग्जाम आजिखालि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौबो लकेलि होनो हाला अल आसाम लेभेलावसो स्कुलनि सुखिदारखौब्लाबो दिनैहाय माने इन्टारभिउ फाथियो गतिके अल आसामनि मेरिट गोनां गथ'फोरजों जोंनि माने बर' बिजोंनि फरायसाफ्राबो जुजिफानांगोन बर' बिजोंनि आलदा इन्टारभिउ जाया ओंखायनो बे स्टेन्डार्डआव जों लांनो हानांगोन जेराव कम्पिटिटिभ एग्जामावबो जों बाहागो लानानै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रिखौबो मोननो हायो बिनि उनाव इउपिएससि एपिएससि आथिखालाव बेफोर बाथ्राफोरखौ जोङो गोसो होआब्ला दिनै जों सोमावसारदों आन्दलन खालामदों नाथाय अफिसार जुदि जोंनि गेजेराव गैयाब्ला बिनि खुंथायखौ नों माबोरै सामलायनो आरो बिनि थाखाय जोंनो प्रिपारेसनखौ नांगौ फरायसा समनिफ्रायनो जों एनकारेज होनांगोन जे नोंसोरो अफिसार जानांगोन अफिसार जानोबा इउपिएससि आनजाद होनांगौब्ला दानिफ्रायनो बे साबजेक्टखौ फरायलांनांगोन एपिएससि होनांगौब्ला दानिफ्रायनो बे साबजेक्टखौ फरायनांगोन बिनि उनाव कचिं अनलाइन कचिं दं बबावबा माने थांनानैबो कचिं लाहैनो हायो बायदिसिना बेफोर बबाव दं आरो बेफोरखौ जुदि नोङो मोननो हायोब्ला माने माबायदि लामाजों मोननो हायो बेफोरखौ जोंहा मटिभेशनखौ स्कुल समावनो होनांगौ आरो बे टिचार ट्रेनिं फोरोंगिरिनि ट्रेनिंआ बेफोर माने बाथ्राफोरखौ जोंनि फोरोंगिरिफोरनो माने मा होनो मोनसे आइडिया होगोन आरो फोरोंगिरिफ्रा साबसिननिफ्राय हामसिन फरायसा फरायसुलिखौ जोंनि क्लासाव आरोखि साबजेक्टखौ फोरोंनायनि अनगाबो जोंनो माखासे गोबां बायरा गियान होनो हागोन जेजों जोंनि जिउखौ दानो हायो गतिके आं साबायखर बावदों माने इउएन एकाडेमि एग्जाम बर्ड आरो गुबुन गुबुन जोंनि फसंथानखौ जायफ्रा बे हाबाफारिखौ दिनै लादों बेराफारसेथिं जों नुबाय जिहेतु माने थैलांबाय थादों खिन्थु मडेल स्कुल गायसननायनिबो माखासे खोथाफोर बेरखांबाय थादों एनइपि बायदियै बबे साबसिन जागोन सरकाराव फरायनाय नङा नाय जों बासिनांगोन जों सायख'नांगोन मानसिनि जिउआ सोर माब्रै गाव सोलिनो नागिरो जों मा लुबैयो जों जुदि नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव कम्पिट खालामनो नागिरदोंब्ला बा बेफ्रावबो जुदि जों माबा मोनसे जोंनि गथ' गथायखौ फिउचाराव खामानि मावनानै जाहैनाय एंगेजमेन्ट मोननायखौ लुबैदोंब्ला जोङो एनइपिनि पलिसिल' नङा आजिखालि नोङो माने मा होनो प्राइभेट माखासे बर्डफोर दं इन्टारनेशनेल माखासे कर्सफोरबो दं बे लाइनखौबो जोङो सावरायनांगोन बेफोरखौबो जों नायनांगोन गतिके जोंसो मा लुबैयो जोंनि जिउआव नों दिनै इउपिएससि एपिएससि होनांगौब्ला नोङो इउपिएससि एपिएससि माने प्रिपेयार खालामगोन इउपिएससि एपिएससि प्रिपेयार खालामनांगौबा बेवहाय नोङो माने बिनि रेफारेन्स बिजाबफोरखौ नोङो फरायनांगोन आरो बिनि रेफारेन्स बिजाबफोरखौ फरायनांगौबा स्कुल समनिफ्रायनो जोङो जोंनि फरायसाफोरखौ इंलिसाव एक्सपार्ट जों खालामनांगोन आरोखि बर' मिडियामब्लाबो इंलिश साबजेक्टखौ जों ओरैबायदि गुरुत्व होनांगोन जाहाथे जोंनि फरायसाफ्रा आरो इयुनाव डक्टरानो जा इन्जिनियारानो जा बा इउपिएससि एपिएससि जेरावखि जाया बिसोर जाहाथे माने बेजों सोमोन्दो थानाय माने बायह्रा नलेजनि बिजाबफोरखौबो बिसोर जाहाथे फरायनो हायो आरो होमब्लासो इउपिएससि एपिएससियाव जोङो साक्सेस जानो हागोन ओंखायनो बेवहाय जोंहा गोबां सावरायनांगौ दं जोंनि बेलायाव जों मालाबा सानो बर' हिसाबै थांनानै थाबानो जायो जों मालाबा सानो जायगायावनो थाजोबनांगौ बायहेरायाव मानो साख्रि मावहैनांगौ आरो बेबायदि जुदि सानलायलायोब्ला आं सानो जिउआ जों जेरै जों गोरोबनानै थायो बेजोंनो गोजोन दं आरो गासिबावबो साइन्टिफिक खिन्थु जों मा जानो लुबैयो माबायदिखौ हास्थायो बेखौ लानानैसो जोंनि सोलोंथाइनि बेबस्थायाबो जोङो जानांगौ गतिके आं सानो
बेफोर सरसाया दा जालांबाय थासिगोन कारन सानफ्रोमबोनि जिउआव जोंनो बेफोरखौ नांखागौ